जोङो एखे संग्राम खालामबोनाय मानसि एबसुनि दिनावबो जों जयैनो एबसुनि आन्दलनखौ समर्थन खालामबोनानै भलन्टियार फर्सनि साफा साफा सोद्रोमा जानानै जेरै हायो जोङो समर्थन खालामबोदों खामानि मावबोदों। बे समावहायबो जोंनिनो गोबां लोगोफ्रा जोंनि साखाथियावनो गुलि जादों थैनांदों किन्तु जोङो बोरैबाबा बासिनानै थालांदों। उननि पर्यायाव जों जयैनो आरोबाव BLT खालामनानै संग्रामखौ कन्टिनिउ खालामदों आरो बिनि परिणाम हिसाबै बयबो रायजो राजानि समर्थनाव आरो प्रेसाराव भारत सरकार आसाम सरकारा सावरायनायखौ सुरु खालामनांदों। 4 बोसोर सावरायनायनि उनाव ग्रहण जग्य मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट दानि BTC खौ दाफुंनाय जादों आरो बे दाफुंनायनि उनावहाय बेखौ सालायनो थाखाय मोनसे राजनैतिक प्रक्रिया नांगौ जानायलाय जोंनो जयै सावरायलायनानै BPF दोलोखौ दाफुंदों आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय दैदेनगिरिफोरनि गेजेराव मनमालिन्य जालायनानै आरोबाव BPFल' सृष्टि जायाखिसै, बेवहाय आरोबाव मोनसे राजनैतिक दल डाबल P बड'लेण्ड पिपल्स प्रग्रेसिभ फ्रन्ट होननायबो दाफुंजादों आरो बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गावसा गावसिया जाबोदों। नाथाय सम सम बे मोननै दोलोखौ ज' खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों, दिनैसिम सफल जायाखै। दा बेखाय जोंबो दासिमबो सेस्था खालामबाय थादों। आंनि नुनायाव बेखौ जुदि ज' जानायखौ जिहेतु बयबो लुबैयो ज' जानायनि उल्था रावबो थाङा। नाथाय आंनि अबजारभेशनाव आंनि नुनायाव माखासे मानसिफ्रा गावनि स्वार्थनि थाखाय ज' जानायखौ लुबैयोबो जोङो नुनो मोनदों। दा बेनि बेलायाव आङो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बांसिन खुला गोसोनि ज' जानायखौ बिथांमोना लुबैयो, आं बेखौ नुनो मोनदों। दा बेफोर आंनि थाखाय BPF दोलो नागारनानै UPPL दोलोआव जगदान होनाय खामानिया गोरलै खामानि नङामोन। आं बिराद खस्थ' मोनदों, किन्तु मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय BTC बासि आरो BTCनि भबिष्यतनि थाखाय आङो सासे दैदेनगिरि जानानै बे रिस्कखौ जुदि लानो हाया अब्ला आङो दुरबल नेता हिसाबैसो अदूर भबिष्यतआव प्रमान जागोन। आं बेखौ साननानै दा रायजो राजाफोरखौनो आंनि सिगाङाव दोननानै समग्र BTC बासि नेताफोरखौबो आङो खावलायनानै एपिल खालामनानै फै, जों बयबो ज' खामानि मावनि। आगोलनि उननि समग्र जोङो सौदावबोनाय परिस्थिति, बे परिस्थितिफोरनि जाबोबाय थानाय जि जोंनि मोन्दांथि बेखौ नायनानै बयबो सिद्धान्तआव फै, जों ज' थानि। आरो UPPLआ जदिउबा जोंनि अपोजिसन दोलमोन, बे जोंनि गेजेराव मनमालिन्य जालायनाय आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट जालायनायफोरखौ बावजोबलायनानै जों UPPLआवनो ज' थानानै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनायनि मोनसे गोदान प्रक्रिया आरम्भ खालामनो आं बेखौ खावलायो। आं गुबुन जायगानि रावखौबो आं लेंहराखै। आङो आंनि जि समष्टि, बे समष्टियाव 11टा प्राइमारि कमिटि दङ। बे 11टा प्राइमारिनि गेजेरावहाय परापक्ष जेसेबां हायो बांसिन प्राइमारिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो एक्जिकिउटिभ्सफोरखौ लानानैनो आं जगदान खालामनो नागिरदों आरो बेवहाय दहायसिम जि खबर फैदों जोंनि BPFनिफ्राय जि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि, बे गासै 400 जनसो ज' जाबाय।